chicken, don't eat. Hey, don't eat. Don't eat. Don't eat that. Don't. हेल' लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय ओमफ्राय आं दिनैहाय मोनसे जाफेरै बुस्थुनि पक'रा बानायनानै ट्राइ खालामनायनो सानदों बेनो जाहैबाय नैबे बिलाइनि आरोना खिफि बेन्दों बिलाइ बेनि पक'रा जानो नागिरदों आरोना आं फार्स्ट टाइम दिनै ट्राइ खालामनायनोसै ओरैनोथ' मानसिफोरखौ जेनेबा जाबाय थानायबो खोनायो ओमफ्राय जोंहा न'आव जाफेरनाय जायाखैमोन आरोना ओमफ्राय आंबो ट्राइ खालामनायनो सानदों बिराद जानो लुबैदों आरोना टेस्टआ माबायदि नायनायनो खिफि मोनामखायो नै ओरैनो खाथिफ्राव थाबाबो मोनामलाखायो बे बुस्थुआ ओरैनोथ' ओंख्रिफोरखौ जाबाय थानायानो जायो जोंहा नाफोरजोंबो ना गोरानजोंबो बिदै फुदुंबा गोथाव जायो ओमफ्राय दाउफोरजोंबो गोथाव जायो बयल खालामनायावबो मोजां आरोना जानो ओमफ्राय पक'राथ' जानाय जाफेराखै ओंखायनो आं सानबाय दिनै एसे ट्राइ खालामनायनो मानसिफोरखौ जाबाय थानाय खोनायो आरोना गोथाव बेबायदि होनदों आरो एसे खाथो खाथो बेबायदि टाइप नायनायसै ट्राइ खालामनायनोसै आरो माबायदि ओरैनोथ' ओंख्रियाव बेबो एसे बिदिनो खाथो खाथो बेबायदि मोनजायो पक'रायाव माबायदि मोनजायो नायनायसै ओमफ्राय गोथावबाथ' जाबाय थानायानो जाखागोन गोथाव मोनबाथ' जाबाय थानाय जाखायो दायो आं एसे साफा खालामनानै लाग्रोनोसै बाला नांजोबनाय दङ नै माने एसे गाहाय गाहायावनो मानलानानै दंमोन नालाय बाला जोबथार एसे गोरलै गोरलै दं बिलाइआ ओंखायनो बाराद्राय मोदोमनायबो गैया मोदोमनाया एसे खम नै ओमफ्राय आङो सुनानै बेबायदि फिसा फिसा हानानै लाखाबाय ओमफ्राय बेयाव संख्रि जिरा पाउडार बेखौ होखाबाय आरोना आं दायो बेवहाय आङो सामब्राम गोजा दरसे हाग्रोसै दरसेल' होगोन बिनिफ्राय सामब्राम बिलाइ एसे होनोसै दुन्दियाखौ होला आङो सामब्राम बिलाइखौनो होनोसै बानलुखौ थाइनैल' होगोन गोसाथार ओंखायनो थाइनैल' होनोसै मैदा होनानै बानायसै आरोना बेसनखौ होला आङो र' सामब्रामखौ एसे बेबायदि खालामना लाग्रोसै फिसा फिसा गोलैगोन बाबा मैदाखौनो होनोसै आं एसे बेबायदि मिक्स खालामनानै लाग्रोसै गोरानैनो जाहाथे बे मैगंजों मैदाजोंहाय माने मोजाङै मिक्स जायो बेखायनो थेवबो एखमबा टाइम मिलाया बेबायदि जायो दिनै टाइम मोननायावनो बानायखानोसै होननानैहाय बानायनाय जाबाय माने दायो आङो दै होसिगोन बेवहाय दल'था
दलरखौनो थाथारा बियो दुस्थ' जाथारबाय नै लोगोफोर जाबाय आंना आङो माने लगायखांबाय ओमफ्राय आं बेखौहाय 10 मिनिटसो खोबथ'ना दोनसै आरोना दायो आं स्टार्ट खालामसै सावनो अरखौ एसे फिसा खालामखाबाय सामसजोंनो होनसै आं आंनि बिलाइ होनाया एसे खम जाबाय खोमा थेवबो एबार फार्स्ट ना जानाय गोसै माबायदि जायो बिसिबां होबा बिसिबां माबायदि टेस्टखौ मोनजायो होनबासो मिन्थिसिगोन जाहांबाय नै खालामसै नै बिलाइआल' एसे खम जादों आंना एसे होबावनांगौमोन ओमफ्राय ओरैनोथ' गासिबो थिग जाजोबदों बिराद क्रिस्पि जादों नोंथांमोनाबो जुदि आं बायदि ट्राइ खालामफेरै दङबा ट्राइ खालामनानै नाय बिराद मोजां गोथाव जायो ओमफ्राय जायफोरथ' जाबाय थाग्राखा बिसोरथ' मिन्थिखागोनानो गाज्रि जायाखै थिगानो जादों मैगङा एसे खम जानायखाय बाराद्राय खाथो खाथो मोनजायासै आरोना होमबा लोगोफोर आं गासिखौबो सावना लाग्रोजोबसै दसे थानानै लोगो मोनगोन नै लोगोफोर आंना खिफि बेन्दोंनि पक'राया रेडि जाबाय आं सावखांजोब्बाय दा बयबो एसे एसे जानोसै आरोना बिराद गोथाव जादों क्रिस्पि आमोखिफोर फैदों नै नोंसिना चेनेलनि नामा मा नाममोनलाय एभ्रिथिं गार्ल्स बिसिनि चेनेलाव हाबनानै नाय मोजां मोजां भिडिअसफोर हगारो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन नोंथांमोनखौ आंनि नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय